এটা তো Look at the English. लोगोफोर, दहायनि ससे क्लिप दिन्थिनाय भिडिअआ मामार? बेयो बहा जामारनाय नङा होमबा? आरो नंमारगौ नंमारा बेयो? दा बियो दाख्लैनि दुर्गा फुजा बे समाव जादों आरोना बे जाथाया। गोबाङानो बुंदों लोंनानै जादों आरो माने इंलिस रोंलायगो बायदिसिना, माने भगबानानो सोरबा इंराज रोंलायगोना आरो मान सनमान जाबाय बायदिसिना खोथा बुंदों। दा नोंथांमोननो देखायगोन आं कमेन्टखौ, सोर सोर मा मा हरदो। बे भिडिअखौथ' गुबुना हेगारग्रोदो नङा होमबा? दा नायनो हागोन, कमेन्टफोरखौ देखायगोन आं नोंथांमोननो मिथिनो। दा लिरदो सासे, मोदायाबो इंलिससो रायलायो नामा? थोद नामा इयो नेया जायाफ्रामा देखायलाबायो, लोंनासो दां नंदों, बेबायदिनो होनदों आरोना। आरो दंबावो, बिदिनो देखायबावगोन नोंथांमोनहा। इंलिस मोदाय हाबदोंदां नंदों। बेनिफ्राय मोनसे दंबावो मा, आरो मोनसे दंबावो, र' दंबावो, क्वाटार गंसे लोंनानै मोसानो लुबैना मोसानायाबो लैबे, बिदि मोसानायखौ जायगायावनो नाथबना गारबोनांगौ। आरो मोनसे लिरदों मा, "अ न did she drink or smoke too much? Hope she is okay now." ओमफ्राय लिरदो सोरबा सोरबा, मादायफोरा गासैबो राव बुंनो रोंगौबाबो बुरैया दांनायासो रागा जाबायदां, बिदि आरोना। थ' आंनि बायदिब्ला बिदि नङा लोगोफोर। किसुमाना सानदो आरो किसुमाना बुंदो बेयो माने फुजारिजां बायदिसिना बुंदों आरोना। दा आंनि साननाय बायदिब्ला बिदिनो, आंनि बायदिब्लाबो दा गोबाङानो मिथिगौ नङा होमबा? जायफोरा फुजारि एबा जायफोरा माने भगबान जायखौ नायखांनाय बुङो, बे जानो माने चान्स थानाय एबा भगबान नायखांगिरिफ्राबो जायो आरो माने बिदि माबाफ्राव गोथार माने फुजा, गिदिर गिदिर फुजाफोराव बेबायदि जायो होननानै जों मिथिगौ आरोना। दा आंनि साननाय बायदिब्ला बिदि आरोना। दा नोंथांमोनानो बिदि नंखायसो बियो, ओरैनो देखायदो लोंनानै, बिदि साननाङा आरोना। नोंथांमोना नुखादों नै भिडिअखौ, आं खिन्थाखाबाय जोंथिबो। दा बिदि नङा आरोना। बियो माबायदि लोंनानै मोसानो हागोन देनाय? बियो फुजा इमान गिदिर मानसि थासोनायाव, आरो मानसिखौथ' नुनायाव नों लोंनाय बायदि नुखायाना। इमान दख'ना गाननानै गानफब जोमफब बे फुजासो हैनो थांदोंमोन। आंनि बायदिब्ला फुजा हैनो थांनानै बियो माने जुखिखांनाय बायदि जादों आरोना, जायखौ जोङो ओलिगिखांनाय होननानै जों बुङो आरोना। दा नोंथांमोनानो मोनसे बाथ्राखौ माने फोथायना फोथाया, गोदोर गोदोर माराय फुजा, खेराइ फुजाफोराव नोंथांमोना बेबायदिनो आइजोफोरा, आइजो माहारिया माने किसुमाना माने दाहाल थुंग्रियाव गानानै माबायदि मा माबायो नुगोन नुवाखै नोंथांमोना? भिडिअफोरखौ नुगोन नुवाखै? आरो फुजाफोराव नुगोन नुवाखै? आरो जायफोरा माने फुजारि बा भगबान नायखांगिरि जानो सानो, बेफोरबायदि मानसिफोरा माने बहाबा सिजौ बिफां सायाव गाखोनानै माबानाय बेफोरखौ नुगोन नुवाखै नोंथांमोना? खोनागोना खोनायाखै होमबा? दा किसुमान नुदों जानो, नुवाखै जानो हागोन नङा होमबा? दा आंनि साननाय बायदिब्ला बिदिनो आरोना। बियो माने भगबान मानसि, भगबान माने नोंथांमोना सानलायगोन दा आरो मदायमोन होननानै, जायखौ जों नायखांगिरि होनना बुङो। माने गोबां माने गामि ओनसोलफोराव, समाज माबाफोराव थायो दानिया, बर'ल' नङा, गोबां जाथिफोरावनो दङ दानिया नङा होमबा? दा गोबाङानो माने नायखांनो थाङो, माबानो थाङो नङा होमबा? नायखांगिरि होननानै बुङो जोङो, बेबायदि आरोना। बे मानसिया बेबायदि जानांगौ आरोना। आंनि साननाय बायदिब्ला बियो नंखाय एकदम माने फेकलि, बियो ओरैनो देखायदो माबादो नङा। जायसो जादों बेसो मिथिगौ नङा होमबा लोगोफोर? दा साधारन सासे मानसिया मदाय हमजायोब्ला माबायदि जायो नोंथांमोना मिथिखायो दं माथो, मा मा बाथ्रा एकदम हमथाग' हायै जालायो किसुमान मोदाय गाज्रिफ्रा होमबा, मोदाय गाज्रिफ्रा नङा होमबा? बेबायदि आरोना। दा बेबायदि आरोना, बेबो दा माने फुजारि बायदि जानो थांगासिनो नालाय मानसिया, जेनेबा हमना ला हयथ' फुजारि मानसि, बेखायनो बेबो माने फुजा होनो फैनाय बेबायदि जादों आरोना। दा बिदि आरोना, बेनो। नोंथांमोना गोरोन्थि बुजिनाङा, दा आंखौबो गोरोन्थि साननो नाङा, मानोबा आंखौ बुजायदों माबादों होननानै। दा आंनि साननाय बायदिब्ला बिदि आरोना। दा नोंथांमोनाथ' किसुमाना बुंदो लोंनासो माबानासो आरो इंलिस रोंलायगो, राव रोंनायाथ' मानो इंलिसानो जा माबायानो जा गासिबोथ' रोंगोना नङा होमबा? मोदायालाय माथो आरोलाय इसोर माखौथ' बुङो जों नङा होमबा? गासै बुजिगोन, बिसोरो गासैनि रावखौ बुजिगोन, नङा होमबा? अकल बर'खौल' बुजिगोन, अकल असमियाखौल' बुजिगोन, अकल इंलिस, हिन्दी बेफोरखौल' बुजिगोन, नङा होमबा? गावनि गोसोआ जि रोंगो बेनो आरोना, इसोरा बेखौनो बुजिगोन आरोना। मानसियानो इसोर, नोंथांमोना फोथायगोन फोथाया? मानसियानो इसोर, नङा होमबा? बेबायदि आरोना। थ' बेखौनो आं लाबोबाय भिडिअनि सायाव, माने गोबाङानो बाथ्रा बुंदोंमोन नालाय बायदिसिना। आरो सोबबो बुङाखै, खिन्थु सोबबो बुङाखै। किसुमाना आं दा जेनेखा सानदों बेबायदिनो बुंदोंबो आरो किसुमाना बुजियो, किसुमाना बुजियाखै, नङा होमबा? एकदम किसुमान आरो माने माबाद्राय फोथायथारा, माने इसोरखौ, माने माबाफोरखौ, इसोरखौ फोथायो, खिन्थु माबाफोरखौ फोथायनो नागिरा। किसुमान माबा बे नायखांगिरि माबाफोरखौबो माबानो नागिरा आरोना। किसुमान खोमसि फोथायनाय ना, बेखौबो किसुमाना फोथायो, किसुमान जायनि न'खराव जादों बिसोर फोथायो। खिन्थु खोमसि फोथायनानै जे बुङो, जायनि न'खराव जादों आरो जाय मानसिया जादों बिसोर मिथिगोन, नङा होमबा? बेबायदि आरोना। दा आङो बेखौनो बुंनो खावलायदों आरोना, बियो आंनि साननाय बायदिब्ला आरोना, बियो माने फेक नङा। आरो बियो माने माबायदि फेक देखायनो हागोन, नङा होमबा? एसेबां लासिं सिं माने मानसि गेजेराव माबायदि मा मोसानानै देखायनो बेबोलाय हागोन नामा सोरबा खनसे हागोन? बे एकदम माबाखिनि हायाना बेबायदि। बेनो आरोना दा आंनि बुंनाय बायदि, आंनि साननाय बायदिब्ला आरोना। बेखायनो आंबो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बेनो लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि साननो नाङा। बेनो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट माबाफोर आपडेट भिडिअ लाबोनो नाजालायगोन। गोजोन्थोंबा लोगोफोर। सोरबाफोर चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर। गोजोन्थों, बाय बाय।